आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै मोनसे गोनां कन्टेन्ट नोंथांमोननिसिम लानानै फैदों। स्पेशली बे भिडिअखौ बर' आइजोफोरनि सांग्रांथिनि थाखाय खालामनाय जादों। स्पेशली बर' आइजोफ्रा बे भिडिअनि मोनफ्रोमबो खोथाफोरखौ गोसोआव लानानै सोलिथारनायनि आथिखालाव गोनांथि दं होननानै आं सानो। खोथाया जाहैबाय आथिखालाव माखासे बर' आइजोफ्रा गाव गावनि सांग्रांथि गैयैनि जाहोनावनो गुबुन हारिनि माहारिनि मानसिफोरजों खेबले खेबले जिनाहारि खालामजानाय हानजा जिनाहारि खालामनानै फासि होजानाय बुथारजानाय जाथाया बर' आइजोफोरनि गेजेराव बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। आथिखालनि बुब्लियाव बांसिन बर' आइजोफोरा गुबुन बांगाल जंगाल गुबुन माहारिनि मानसिफोरजों गोसो होफ्लेनानै बायदि जाथाय जाबोबाय थादोंब्लाबो बेफोरनि फारसे बांद्राय गोग्गोयै साननायखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोना गोसो थोनायखौ मोनसे फेसन बादि लानायनि जाहोनाव बेफोरबादि जाथाया जागासिनो दङ। सांग्रां जा बर' आइजो आरो बर' लाइमोन सिख्लाफोर गेंरेपनिफ्राय। सांग्रां जा बर' आइजो आरो बर' लाइमोन सिख्लाफोर गेंरेपनिफ्राय उदां जा। दा सांग्रां जा बर' आइजो आरो बर' लाइमोन सिख्लाफोर गेंरेपनिफ्राय उदां जा। दा बर' आइजोफ्रा गेंरेपनिफ्राय जों माबोरै उदां जानो हायो आरो बारग'नो हायो, बेनि मोन 10 टिप्स नोंथांमोननो होनो नाजानाय जादों। दा बेफोरनो जाबाय, गुबुन हारिनिफ्राय नोंथाङा बारग'नो नांगौब्ला एबा गुबुन हारिनिफ्राय गावखौ सांग्रांथि खालामनो नांगौब्ला बर' आइजोफ्रा बे मोन 10 टिप्सखौ आथिखालाव बाहायथारनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। सेथि, गुबुन हारिनि गोसो थोनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। सेथि, गुबुन हारिनि गोसो थोनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। नैथि, मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय न'निफ्राय दा ओंखार। नैथि, मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय न'निफ्राय दा ओंखार। थामथि, हारसिं हाला गोजान लामा हान्थिनो नाङा। हारसिं हाला गोजान लामा हान्थिनो नाङा। ब्रैथि, बहाबा फांसन मिटिंफोराव थांदोंब्ला हारसिं हाला दाथां, गावनि बिमा बिफा आरो लोगोफोरजों जयै फैफानांगौ। ब्रैथि, बहाबा फांसन मिटिंफ्राव थांदोंब्ला हारसिं हाला दाथां, गावनि बिमा बिफा आरो लोगोफोरजों जयै फैफानांगौ। बाथि, सोरबा सिनाय मोनै मानसिफोरजों गारि मटराव दा गाखोफाथार। सोरबा सिनाय मोनै मानसिजों गारि मटर दा गाखोफाथार। दथि, गुबुन हादोराव सोरबा मोजां गोदै रावजों खामानि होगोन होननानै बुरखाय जानायनिफ्राय जानगाराव था। दथि, गुबुन हादोराव सोरबा मोजां गोदै रावजों खामानि होगोन होननानै बुरखाय जानायनिफ्राय जानगाराव था। स्निथि, बहाबा अफिस रुम खथायाव हारसिं दाथां एबा सिनाय मोनथि मोनै न'आव हारसिङै दाथां। स्निथि, बहाबा अफिस रुम खथा सिङाव हारसिं दाथां एबा सिनाय मोनथि मोनै न' सिङाव हारसिं दाथां। दाइनथि, लामा हान्थिनायाव गावनि उन आरो सिगां थाल बा ध्यान खालामफा हान्थिनांगौ। दाइनथि, लामा हान्थिनायाव गावनि उन आरो सिगां थाल ध्यान खालामफा हान्थिनांगौ। दाइनथि, लामा हान्थिनायाव गावनि उन आरो सिगां थाल एबा ध्यान खालामफा हान्थिनांगौ। गुथि, निउ इयार पार्टी ड्रिंकिं, गोदान बोसोरनि एबा जिखुनु लोगोफोरजों निसा खालामनानै रंजानायनिफ्राय गावखौ सांग्रांथि लाखि। गुथि, निउ इयार पार्टी ड्रिंकिं, गोदान बोसोरनि एबा जिखुनु लोगोफोरजों निसा खालामनानै रंजानायनिफ्राय गावखौ सांग्रांथि लाखि। जिथि, न'खरनि बिगुमै एबा सोरबा आबौ सोमोन्दोनि एदावस्लायनाय धेमालि खालामनायनिफ्राय जखानि सिमा दाबार, सांग्रां लाखि। न'खरनि बिगुमै एबा सोरबा आबौ सोमोन्दोनि एदावलायनाय धेमालि खालामनायनिफ्राय जखानि सिमा दाबार, सांग्रां लाखि। दा बे गोजौआव होनाय मोन 10 टिप्सफोरखौ जाय आइजोफ्रा एबा जाय न'खरनि गारजेनफ्रा फालिनानै हिन्जावसा गथ'फोरखौ
सांग्रांथि खालामनो हागोन। बेफोरबायदि नखरानो आथिखालाव जाफ्लेबाय थानाय गेंरेप हानजायारि जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायनिफ्राय उदां जागोन होननानै जों मिजिंथियो। बुहुमनि दुलाराय बर' माहारिफ्रा बे मोनसे टिप्सफोरखौ लानानै जाहाथे गावनि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखा खालामनायजों लोगोसे गावनि जिउखौ एबा गावनि केरियारखौ मोनहैनो हानाय बादि दावगालांबाय थायोब्ला बेफोर खैफोदनिफ्राय जों दावगानो हागोन। मानोना गोबां बुब्लियावनो जोंनि मानसिफोरखौ थगाय थाखाय गुबुन माहारिनि मानसिफ्रा बेबादि गेंरेप खालामनानै बुथारबोबाय थादों। गुबुन फारसेथिं बर' माहारिया आथिखालाव मोनसे जौगाफुनाय मोनसे थासारियाव सहैनाय मोनसे माहारि, जायनि थाखाय आसामावनो जोंनि बर' माहारिनि फारसे गाज्रि नोजोरा गोलैगासिनो दङ। गिबियावबो BEC नि समावबो माखासे असमिया माहारिफ्रा जोंनि बर' माहारिखौ दाउ अमाफोर बादि सिथारदोंमोन। बेनिखायनो जों साफ्रोमबो बर'फ्रा सांग्राङै सोलियोब्ला जों बेफोर खैफोदनिफ्राय रैखाथि मोननो हागोन होननानै मिजिं लानो हायो। जोबथा बुब्लियाव आं JSP Advice 365 चेनेलखौ जायफ्रा साबस्क्राइब खालामना लायाखै बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसेयावनो बे भिडिअखौ जाहाथे बयबो मोननो हायो, बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम। लोगोसेयावनो बेफोरखौ रानलाना हर, जाहाथे जोंनि गोबां बर' बिब' बिनानावफ्रा बे भिडिअनि जोहै गोबां गावखौ सांग्रांथि खालामनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि, जै बर' आइजोनि, बुहुमनि बर'फोर खौसे जा। गोजोन्थों, खुलुमबाय।